बे मुगायाव गिबियावनो नोंथांमोन हटेल मिडियानि साफ्रोमबोनिसिम जोंनि गामि दरब्रैनि जानानै गिबियावनो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय आरो नोंथांमोननि हेफाजाबजोंनो जोंनि जिथुनाखि जों सैनांनानै थानाय बेफोर गासैखौबो जों फोरमायनो हागोन आसा खालामदों। गिबियावनो जोंनि बे दिनैनि जिथुनाखि रेलि एबा जों ज'यै जों ओंखारनायनि गेजेरजों जोङो जोंनि गोसोनि खुद्रि सारनायखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो थाम-थिम खालामनाय जि जोंनि बिथांखि बेनो जाहैबाय नैबे जोंनि अन्थाइबारि गामियाव थारमाने थांनाय गोबाव समनिफ्रायनो मोनसे पल्ट्रि फार्म दङ। सोरबा बिजनेस खालामनाय फालांगि खालामनायाव जोंहा जेबो बादा गैया, बयबो खालामथों, जोंनो जौगानायखौ नांगौ। नाथाय बिनि गेजेराव माखासे मावनांगौ खामानिफोर थायो। बेफोरनो जाहैबाय जेरैहाय जोङो दा भुगिनानै दङ दाउखिनि बेलायाव ओरैबायदि मोनामो ओंखाम जानाय दै लोंनाय माने उन्दुनाय नोङो हांखौनो लानो हाया बायदि माने बे मोनामनायखौ खुनु नोङो गुबुन मोनामनायजों नों रुजुनो हाया। जोंथ' जों बिराद गोजानबाव गामिब्लाबो खाथि खालानि मानसिफ्रा माबोरै सैज्य खालामनो थाखाय जों मिथिनो हाया। दिनैनि दिनाव जोङो थाम्फै दांग्रा ओरैबायदि थाम्फै दांग्रा जाबाय, खान्थाल थाइसे जानो हाया, थाइजौ थाइसे जानो हाया, गथ'फोरनि थाखाय गाइखेर गिलाससे दोननो हाया, नोङो ओंखाम ओंख्रि नोङो टेबोलफ्राव दोननो हाया, ओरैबायदि थाम्फै। बेदर लामनायखौथ' बाद होदो, बेदर लामनाय माने नोङो बिजानु सोना लानाय बेबायदि कन्डिसन। दा नैबेखौ जोङो थांनाय समफोराव जोङो खेबनै बिथांमोननि जिथुनाखि मालिक बिगोमा बिथांमोनजों जोङो सावरायबाय। सावरायनायनि गेजेरजोंबो जोङो जेबो फिथाइखौ मोननो हायैलाय जों दिनैहाय माने दिखारजों दुखुजों जों दिनै खुद्रि सारनायखौ जों दिनै रायजो राजानि सिगाङाव जोङो फोरमायसारनो जोङो थाम-थिम जानानै दरब्रै गामिनि ज' जानानै बेयाव फैदों। आरो लोगोसे जोङो दिनै जोबथा खावलायबावनो बेखौनो सानदों, बे मोनामनायनिफ्राय आरो बे थाम्फैफोरनिफ्राय जोङो बयबो मोजाङै खामिनानै थानो लुबैयो, रायजो जानो लुबैयो, जेन' जोंबो मानसि हिसाबै जोङो मोजां थांनानै थानायखौ लुबैयो। बिजनेस खालाम, नोंथाङा नोंथांनि लाबनि थाखाय नोंथाङा बिजनेस खालाम, नाथाय जोंखौबो गोजोनै थांना थानो हो। जोंनिफ्राय खावलायनाया बेनो। आरो जुदि बे जोंनि खावलायनायखौ खोनासङाब्ला जोङो इमिडियेट जोङो डिसिनिसिम जोङो मेम'रेन्डाम हैनाय जासिगोन आरो बेखौ थांखि लानानै जोङो दिनै बयजों लोगोसे बेवहाय मुस्लिम दङ, सान्थालि दङ, बर' दङ, जोङो दरब्रै गामिनि ज' खौसेथि जानानै दिनैनि बे रेलिखौ लानाय जादों। एक्सुवेलि सिङाव मा घटना जामारदों, एक्सुवेलि मा एफेक्ट जादों नोंथांमोननि बे गामियाव संसार जानाय? एफेक्टआ संसार जानायनि बेलायाव एक नाम्बार एफेक्टआ जाहैबाय जोंनाव मोनामनाय, दाउखिनि मोनामनाय। दिनै नोंथांमोननो जों माखासे फुटेजफोर हरगोन, बे फुटेजखौ जों नोंथांमोननो होगोन, नोंथांमोनाबो नायनो हागोन। 1.5 बोसोरसो जाबाय दाउखि गारिया। आरो सेकेन्ड हिसाबै जोङो जोंनि रायजो जानायाव डिस्टार्ब जानाय जाबाय थाम्फै। जोङो बेदर एसे लाबोनानै गोदानानै जोङो फोराननानै जानो हाला, गाइखेर जों अबेबा गिलासफ्राव लांदां दोननो हाया, बिदिनो खान्थाल गोमोन बुफुनानै जों जानो हाया, थाइजौ गोमोन जों फिथाइ बेबायदि मोदोमनाय बुस्थुबो जों जानो हाया, बेबायदि कन्डिसन। मालिक हिसाबै मालिकआ नैबे कम्पानियाव बा पल्ट्रि फार्माव मुलिफोर होनायफ्रा एसे खमफोर जादों। जों खावलायदोंमोन, खावलायनाय बेलायै बिथाङा थांनाय समाव खेबसे होदोंमोन, एसे खम जादोंमोन। नाथाय बिनि उनावथ' जा नुबाय जोङो बिथाङा जेबो इनिसियेटिभखौनो लायाखै। आरो जोङो ब्राय बुंनो थाङोब्लाबो जोंनि समाजारि बिथिङाव जोङो गावजों गावसो माने नोजोर बोलायनानै नों आं होनलायनाय बेबायदिनो आसि थुलायनाय जायो। माखासे बेफोरबायदि जेंनाफोर जायोब्ला साखाथियाव बेराम आजारफ्राबो थाब जानो सम्भाबना थायो होननायखौ 100% माबायदि जायो? दाने बेबायदि जायोब्ला नोङो बिसेसकय नोङो हार्टनि प्रब्लेम जागोन आरो बिसेसकय जोङो गथ'फोरा डायरिया बायदिसिनायाव एखेबारे इमिडियेटलि माने एफेक्ट जाजोबगोन आरो। माबायदि सलुसन लुबैदों दा जों लुबैनाया बेनो, इमिडियेट जोंनो बे मोनामनायनिफ्राय रैखाथिखौ होनांगौ। आरो नैथिया जाबाय जिहेथु थाम्फै जादों बे थाम्फैफोरनिफ्राय जोंखौ गोजानाव थानो होनांगौ। जुदि खालामाब्ला माबायदि? खालामाबा जोङो पल्ट्रि फार्मखौनो जोङो बायख्रुबाव जों बन्द' खालामनांगौ जागोन आरो बेखिनि आरो।